5 एप्रिलनि बेलासिनि रादाब बेलासिनि गोजोननाय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै खौरां मेल खुंनानै बिटिआरनि सिइएम प्रमद बर'आ बेबायदि फोरमायदों। जोंनि बड'लेण्डआव मोजां गेस्ट हाउस गैयैनि जाहोनाव मोजां प्रग्राम खुंनो हाया आरो मोजां आलासिफोरखौ लाबोनो हाया होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायदों। बिनिखायनो बिथाङा 8 मान्थनि गेजेरावनो क'क्राझाराव गेस्ट हाउस लुफुंनो थि खालामदों आरो बर' बिसाफ्रा बेंगलर चेन्नाइफ्राव थांनानै गोदाव सोराव जायो। बिनिखायनो बर' बिसाफोरनि थाखाय मोजांनि थाखाय बेंगलर आरो चेन्नाइआवबो गेस्ट हाउस लुफुंनो थिरांथा लाबाय होननानै बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायो। सोलोंथाइखौ बिथा लाखिनानै गोख्रों खालामनो थाखाय बाजेटआव 10 कौटि स्किल डिपार्टमेन्टनि थाखाय थि खालामबाय। 3 दाननि गेजेरावनो 2000 भेकेन्सि थानायखौबो सुफुंगोन। 1999 मायथाइनिफ्राय भेन्सार फोरोंगिरि मावग्राफोरनि थाखायबो आरो टेट पास जानाय सुबुंफोरनोबो कर्टनिफ्राय पजिटिभ रिजाल्ट मोनोबा थाबैनो थिसननाय बिलाइ होनो थाखाय थिरांथा लाबाय होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायो। दिनै थांनाय हराव 11 रिंगायाव बिहारनि नेरदली बिजाथिखौहाय बिरोधिफोरा AK-40 जों गाग्लोबदों होननानै जों मिथिनो मोननाय जादों। बेवहाय सासे थैनाय जादों आरो 7 जखम जानाय जादों। बिजाथि MLC राकेश खाननाव गुलि नाङाखिसै होननानै जों खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। रासिया आरो इउक्रेननि दावहाया 41 दिन जाबाय। दिनै इउक्रेन आरो रासियाजों दावहा जानायाव इउक्रेनखौ गाग्लोबनायाव इउक्रेननि साधारन सुबुंफोरा 468 सुबुंफ्रा थैनो गोनां जाबाय आरो गोबांथार जखम जादों होननानै जों सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बिनिखायनो आमेरिकाना रासियाखौ ISI निफ्रायबो गाज्रिसिन होननानै बिथांमोना खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायदों। दिनै थांनाय हराव दुखुनांथाव मोनसे बाथ्रा 12 रिंगायाव बङाइगाव, चिरां, धालिगाव, खामारपारा, किसान बाजाराव राजा बर' मुंनि 20 बोसोरनि गथ'खौ सोरबा गावथारनानै गालांदों होननानै जों खौराङाव मिथिनो मोननाय जायो। आरोबाव मोनसे दुखुनांथाव बाथ्रा बर'नि 2 जोहोलाव मैया मुंख्लं जानो गोनां जाबावबाय पुलिसफोरनि आखायाव। पुलिसफोरनि फोरमायनाय बायदिब्ला ex-NLF-B महन्त नार्जारी होननानै सिनायनाय जादों सासेखौ आरो सासेखौ दासिमबो सिनायथ'नो हायाखै। थांनाय आमटेकायाव लुथिनायाव लोब्बा दङ होननानै पुलिस बिफाननिफ्राय फोसावनाय जादों आरो बे गावलायनायाव एडिशनेल SP नि आखायाव नांदों होननानै बिसोरो फोरमायदों। बेखौबो दा गुवाहाटी फाहामसालियाव दैथायहरबाय होननानै खौरांनि गेजेरजों बिथांमोनहा फोरमायदों आरो 2-3सो खारनो हाबावदों बेरा बारनानै होननानै बिथांमोनहा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।